दिनै धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बड'लेण्ड मुंख्लं इसरजित नार्जारि बिनि थैनाय सान बेखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसाफोरा सिलाफोथार दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि मावख'आव सानसेनि हाबाफारि लानानै फालिदों। दा बेवहाय फुंनिफ्राय फिरफिला बिरहोनायनिफ्राय लानानै आरो सुरजित नार्जारिनि मुसुखायाव सावगारियाव बिबार बावनाय आरो बड'फानि सावगारियाव बिबार बावनाय बे गासै हाबाफारिखौ लानानै जोबखांनायनि उनाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि मावफुं मेल लानाय जादों। बे मावफुं मेलनि गेजेरजों जे फैबाय थानाय समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मा हाबाफारि मावनो लादों बेखौ बिथांमोना मावफुं मेलनि गेजेरजों सावरायनाय जादों। जे फैबाय थानाय समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा मावथिफारिया जथुम वार्कशप बेखौ लानायनि बिथांमोना थांखि लादों। बेखौ मिरुआ जेब्ला बिथोन हरो बिथांमोना लानो थाखाय थाग थियारि जाबाय आरो बेजों लोगोसे फैबाय थानाय समाव सोलोंथाइनि सायाव सोलोंथाइ मावबादा खुंनाय दा बेखौबो बिथांमोना थांखि लानानै दोनदों आरो बेनि उनाव अंडर-13 फुटबलनि जि कचिं आरो जिल्ला लेभेलाव अंडर-13 कम्पिटिशन होनाय दा बिथांमोना बेखौबो थाबैनो मावफुंगोन। दिनै मेलनि गेजेरजों बिथांमोना थांखि लादों आरो गुबुन मोनसेया जाहैबाय फैबाय थानाय समाव जे जोंनि कलेजाव फरायबाय थानाय लाइमोनफोरखौ लानानै केरियार काउन्सेलिं आरो बड' नेशनेलिज्मनि सायाव सावरायनाय बे हाबाफारि दा बे हाबाफारिखौबो लादों। जे फैबाय थानाय जोंनि लाइमोन बिथांमोनखौ जोंनि बड' नेशनेलिज्म एबा माहारियारि बिबादनि सायाव एसे मिथिहोनाय आरो बर' जाथिखौ अननाय आरो बर' जातिखौ सिबिनायनि थाखाय एसे थुलुंगा होनाय सावरायनाय बे हाबाफारिखौ जे नैबे आगस्ट दाननि गेजेराव बिथांमोना लागोन होननानै माखासे थांखि लानाय जादों। बयनिसिमबो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बर' माहारि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरबाय। लोगोसे दिनै 38थि बड'लेण्ड मुंख्लं सान सुजित नार्जारिनि थैनाय मुंख्लं सान बेखौ धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादाबो दिनै गाजा गोमजायै खुंनाय जादों। हाबाफारि बायदियै सेथि हाबाफारियाव जोङो दुलाराय बर' फरायसा आफादनि गोथार फिरफिलाखौ जोङो बिरहोनाय जादों। बिनि उनाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनिसिम बिबार बावनाय आरो मुंख्लं सुजित नार्जारि बिथांनिसिम बिबार बावनाय आरो मुंख्लंफोरनि मुङै बिबार बावनाय बे गासै मोनब्रै हाबाफारिखौ जों लादों आरो बिनि उनाव जोङो बाथि हाबाफारि हिसाबै जोङो मोनसे सावरायनाय मेल लादों। बे हाबाफारियाबो जाफुंनानै थांबाय। दा जों बेखौनो धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै बेखौनो जोङो खावलायो आरो जोङो सानदोंदि जोङो बिथांमोननि जि मुंख्लं जालांनाय बिथां सुजित नार्जारिनि जि मुंख्लंनि सानखौ फालिनायजों जोङो बेखौनो सानदों जे फैबाय थानाय समाव जोङो दुलाराय बर' माहारिनि थाखाय बुहुमाव जोङो उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्श बिथांमोननि जि बेसेन गोसा जिउखौ जोंनि बर' माहारिनि थाखाय बावसोमलांनाय आरो मुंख्लंफोरनि जि जोंखौ बर' माहारिखौ थामोनथा आरो थांना थानायनि जि फोरोंलांबाय आरो जों बिथांमोननि जि आदर्श बे आदर्शखौ लानानैनो जोङो फैबाय थानाय समाव धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा हिसाबै खामानि मावगोन आरो जोङो सोलोंथाइ आरो गुबुन गुबुन बिथिङाव जोङो सोरगिदिं बिथिङाव जोङो बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि जि आदर्श आरो जोंनि मुंख्लंफोरनि जि बेसेन गोसा जिउ बावलांनाय बिथांमोननि जि आदर्श बेखौ लानानै जोङो हाबा मावलांगोनखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव निउस पर्टेलनि सिगाङाव आं फोसावदों आरो फैबाय थानाय समाव जोङो बिदिनो जोंनि बर' माहारिनि जि खौसेथि आरो थामोनथा बेखौ लानानै जोङो हाबा मावलांबाय थागोन। बेखौ आङो दिनै मुंख्लं सान सुजित नार्जारिनि 38थि मुंख्लं सान फालिनायनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव बुंथिनाय जाबाय।